गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। स' दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा अमिक्रननि जेंनाखौ लानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गोजौ थाखोनि सावरायमेल बा जुथुमा खुंदों। कर'ना भाइरासनि गोदान महर अमिक्रननि जेंनाखौ लानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मैया गोजौ थाखोनि सावरायमेल बा जुथुमा खुंदों। अमिक्रननि हादराव बांनायखौ नोजोर होनानै गाहाय मन्थ्रिया हादराव सांग्रांथिनि थाखाय फाहामगिरि जर'खाफोर आरो बिबानगिरिफोरजों इयुनाव मा थांखि लानाय जागोन बिनि सोमोन्दै गुवारै सावरायमेल खुंदों। हादराव अमिक्रननि 236 केस मोननायाव बे सावरायमेलखौ लानाय जादों। मिरु सोरखारा रायजोफोर आरो मिरुजों खुंजानाय रायजोफोरखौ लानानै फोरमायदों दि अमिक्रन भेरिएन्टनि बारदेरनाया डेल्टा भेरिएन्टनि रुजुनायाव 3 गुन बांसिन होनना फोरमायदों मदि बिथाङा आरो बिनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों। नैथि खौराङाव दं जोंहा सोनाब बंग रायजोनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि पिएसअफोरा गुवाहाटीनिफ्राय सोनाब फारसे ट्रेनजों थांबाय थानाय समाव ट्रेनाव सिखावफोरा ममता बेनार्जीनि पिएसअनि बेग आरो पिस्तलखौ खावनानै लाङो। ट्रेनाव खावजानाय बेग आरो पिस्तलखौ सोनाब बंग रायजोनि पुलिस आरो आसाम पुलिसनि गोख्रों संदाननायाव क'क्राझार शान्तिनगराव बोखांनो हायो आरो पिस्तलजों लोगोसे तपन बर्मन मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो होनना क'क्राझार पुलिस बिफाना मिथिहोदों। थामथि खौराङाव दं जोंहा पान्जाब सोरखारा बिसायख'थिनि सिगां सोरखारनिफ्राय आबादारिफोरा रां दाहार लानायखौ निमाहा होदों। पान्जाब सोरखारा बिसायख'थिनि सिगां सोरखारनिफ्राय आबादारिफोरा रां दाहार लानायखौ निमाहा होदों। फैनो गोनां गोदान बोसोरनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै पान्जाबनि गिबि मन्थ्रि चरणजीत सिं सिन्नीआ मैया बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। बिथाङा आबादारिफोरनि क्रम लनखौ निमाहा होनो फोसावदों। बिथां मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला जाय आबादारिनि हाया 5 एकड़नि खम दं बिसिनि 2 लाख रांनि क्रम लननि रां लानायखौ निमाहा होनाय जागोन। बेजों लोगोसे हा गैजायैफोरनि रां दाहार लानायखौबो निमाहा होनाय जागोन होनना मोनथिहोदों। बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला पान्जाब सोरखारा आबादारिफोरा रां दाहार लानायफोरनि एकाउन्टआव फैनो गोनां 2,000 कौटि रांखौ फैगोन 15 साननि गेजेरावनो सोना होनाय जागोन होनना फोरमायनायखौ मोनथिनो मोनदों। ब्रैथि खौराङाव दं जोंहा धेकियाजुलिनि मन'जुलियाव मैया रहस्य बायदियै शिल्पी बिश्वास मुंनि गोदानै हाबा जानाय आइजोनि थैनाय जाथायखौ मिरु खालामनानै 15 नं राजा लामाखौ होबथानो रायजो राजाफ्रा 1 घन्टानिबो बारा सम धेकियाजुलि पुलिस बादानि मोखाङाव 15 नं राजा लामाखौ होबथानानै बे जाथाया सोलोजों बुथारदों होनना अजद दैखांनानै सोमावसारो आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होनना दाबि खालामो जायगानि रायजोफोरा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय आइजोआ 9 दाननि सिगांसो हाबा जादोंमोन। बिथाङा फालांगिरि एबा हटेल सत्तेश्वर बिगुमानि फिसाज्ला राजदीप देजों हाबा जादोंमोन। 9 दाननि सिगाङाव धेकियाजुलि मयनाजुलिनि शिल्पी बिश्वास मुंनि सासे लाइमोना सानैनि गेजेराव दंमोन गोथौवै अनज्लायलायनाय। नाथाय मैया फुंनि समाव बिहामजो शिल्पी बिश्वासनि गोथै देहाखौ हौवानि नखरनि उन्दुग्रा खथायाव दौलें लानाय थासारियाव नुनो मोनो। हिन्जावसानि नखरनि सुबुङा अजद दैखांदों आरो बियो खैसार खालामना बुथारनायसो होनना पुलिसनो केस थिसनो आरो लामा गाथेना धरना होनाय थासारिखौ नुनो मोनो। बाथि खौराङाव दं जोंहा रैखाथि सान्थ्रि हान्जाया सासे उदखारिफोरखौ गावथारदों। जम्मु एन्ड काश्मीरनि मोनसे आरागनि ओनसोलाव रैखाथि हान्जाफ्रा उदखारिफोरखौ बेंखनदों। रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जानायाव उदखारि हान्जानि सासेया गुलि नांजाना जिउ गोमादों होनना मोनथिनो मोननाय जादों। बे जिउ गोमानाय उदखारिखौ सिनायनो हानाय जायाखै होनना मोनथिनो मोनदों आरो बिनि अनगायैबो 3-4 उदखारिफोरखौ थाखोमाना थाफैबावनायनि खौरां मोनबावनाय जादों। सुलुंनि बायदिब्ला 30निफ्राय 35 उदखारिफोरनो भारतीय रैखाथि एजेन्सिनि नोजोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय ट्रेनिं होनाय जागासिनो दं होनना मोनथिनो मोनबावदों। एलओसि आरो जम्मु काश्मीरजों नांजाबनाय सिमायाव गोजां बोथोरनि खाबु लाना उदखारिफोरा हाबफैखोमानो खैसार खालामगासिनो दं होननाबो मोनथिनो मोनबावदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि जोबथा खौराङाव दं जोंहा चिरां जिल्ला सान्थिपुराव बेसेन नाङा जासे देहायारि बेंगुराफोरनि थाखाय बाहायथाय मावबादा खुंदों। बिटिआर खुंथायनि बिथोन बायदियै मैया चिरां जिल्ला ससियेल वेलफेयार बिफान आरो दा पिपल्स एड एनजिअ लोगो नांना चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालियाव बे ओनसोलनिनो माखासे देहायारि बेंगुरा सुबुंफोरखौ बेसेन नाङा जासे फाहामथाय मावबादा खुंफुंनाय हाबाफारि लादों। बे मावबादा हाबाफारिखौ सान्थिपुर गोजौ फरायसालिनिनो गोरायुं सान्तिराज बसुमतारिया फिथा हास'ना बेखेवना होयो होनना मोनथिनो मोनदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।